Kan दुखु जादों नोंथां? मा शुटिं जागासिनो बे? मा शुटिं जादों होनदोंमोन नोंथां? मा नाम? बिथाङा एकदम बानायजोंनो रायज्लायनो बानानै ओरै देखायनो खोन्थानायलाय आं देखायनाय जाबाय ओरै सर्ट दिनै शुटिं लानायाव ओरैबायदि जायगाया मोजांमोन ना जों ओरैहाय दंफां लाइफां ओरै लांदां ओरै साथा हमग्राबो बिनानावमोन ओरै एकदम बार फैबाय थायो ओरै अरुणाचल आरो ओरै आसाम सिमायाव ओरैबायदि मोजांखा ओरै हाजो नुहुरो बिदिनो जोङो दिनै एलबामखौ बानायबाय साननैसोनि उनावनो नुनो मोनगोन आं फैफिनगोन एलबामखौ नोंथांमोना नुनो मोनगोन जोबोद मोजां जादों भिडिअ'आ नायनानै जोबोद गोजोनगोन।